Uncommon जायगा माने रावबो इउटिउबारफोरानो फैयाखै होनजायो बर' हारिनि जय अन्नानै आदानि खालाम आसामनिफ्रायबो बिथाङा मेघालयनि गोजौसिम सफैबाय हेल' लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय दिनै आं मेघालय स्टेटनि मोनसे वाटारफल दं बेयाव थांगासिनो दङ नायलांबाय था माबोरै जागोन भिडिअआ ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय आंजों लोगोसेनो जोंहा हिन्दी इउटिउबारा दंफायो थांसै टटेल जोङो साब्रै फैदों आरो नै बिजा सासे फंबाय दङ जोंनि ड्राइभिं खालामनाय आरो लोगोसेनो इयाव मट' ब्लग खालामब्रबनाय सासे एकबार बिराद जानखारुखा राइडार बिबो दङ बिनो जोंखौ लानानै थांगोन आरो ना ओमफ्राय आरो बेयाव लोगोसे जोंनाव सासे ब्लगार फैगोन ब्लगारनि नामखौ खिथाथ'ला आङो बेयाव थांनानै लोगो मोनहैसिगोन ना मा होनो ओरैनोथ' माने थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय सोर जागोन सोर जाथावथाव मेघालयनिनो आरो ना बिथाङा थांगासिनो दं नायलांबाय था भिडिअखौ ना मा होनो लोगो लोगोफोर जायगाखौ नायनानै माबानो नांखो मेघालय माने बे मेघालय स्टेटआ हाग्राबारियानो बांसिन जाखायो बांसिनानो दंफां लाइफांफोरा खालि हाग्रा फिसा हाबफैबाय जों मेघालयनि सिं सिं हाबबोथारबाय आरो ना फैफेराखैमोन जा फार्स्ट टाइम दिनै वाटारफलाव आरो दाखालि मोनसे भिडिअ होनखादों नालाय लोगोफोर नोंसोरखौ आङो वाटारफल माने मेघालयनि वाटारफल देखायगोन होननानै निस्सय दिनै नुनो मोननांसिगोन वाटारफल ना मा होनो लोगोफोर आरो लोगोसे इन्ट्र' नायनानै मिथिखाबाय माबादि वाटारफला जागोन स्किप दा खालाम लोगोफोर नायलांबाय था हाय लोगोफोर माबादि जादों जायगाखौ नायनानै वाह बिउटिफुल प्लेस बायलो आनकमन जायगा माने रावबो इउटिउबारफोरानो फैयाखै होनजायो आरो ना जायगाया मोजां मोननाया बोरै माने गोसोआव हाबनानै थायो थिग बादि जायगाखौ आङो बेयाव फैनानै आंनि गोसोआव हाबनानै थादों नामा माने सानखांनांबाय बिराद बिउटिफुल जायगा नालाय ओइ माबादि नांखो बेयाव फैनानै मोजां जायगाया मोजांथार ना माने भिउखौ नायनानै बिराद मोजां नांदों आरो ना जायगाफोरानो सोमखोर हाजो बुहा केमेरा खेबनांगोन लोगोफोर बेयाव माने सिख्लाफोरनो हरनांगौ नालाय आंबो एसे ना मा होनो आं बारा फेसबुकफोराव फट' होलाबाया सिख्लाफोरसो हरखुमायो आङो सिरनो आरो हिनजावफोरा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला बारा मिनि नाङा दे आइ आफाया खोनागोन लोगोफोर अखा हानानै थानांबाय लोगोफोर फैदोंमोन बुरा आसामनिफ्राय दिनै अखा हानानै बिराद माबा जाजोब्बाय सिजोब्बाय नै नानिमोना बर' रोङा नानिमोना गार' बर' एसे रायलायनानै सिजोब्बाय अबस्था गैला बिराद सिजोब्बाय अननानै इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो दे लोगोफोर बर'फोर गैया बर'फोर गैया बर'फोर सासे दं नों दं माबानो नांखो वाटारफोरखौ नुनानै ओरैनो मोजां नङा आंथ' जोंनि खाथिनोनो आरो ना माने बे वाटारफलखौ नायनो ना फैदोंमोन अखा ज्रुम अखा हानानै सिजोबगारनांबाय लेखा थेखा दंमोन नामा नानिमोनना स्कुलफोरा खाबार सब बेग थेग आसल नाকি लोगोफोर अखा हानानै माने बिराद माने बेले बेजे जाबायलै मा होनबावनो माने जों वाटारफलखौनो दाबो मोनाखै थांगोनसो आरो ना ओमफ्राय नानिमोनखौ बिदा होग्रोनोसै माने इसोर नायनानै फैग्रोबाय नालाय दा जोंनि खाथिनि जाहैदों आरो जोंनिफ्राय गामिनिफ्राय मात्र 10 किल'मिटारल'सो जायो आरो 10 किल'मिटार जोंनिफ्राय थरख गामि होनो मा होनो थरख आरो ना थरख बाजार बेनिफ्राय फैदों ओमफ्राय नानिमोना सोरबा बर' रोंगौ नामा बर' जानाय ना जाना बर' आंना बर'खौ नांसिनो ना हाय लोगोफोर बर' हारिनि जय बर' हारिनि जय अन्नानै आदानि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो गावनि चेनेलनि नामा RGB लकेल नै बिनानावा होनदों जोंहा अन्नानै आदानि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो होनबाय आरो ना लोगोफोरा मा सानखो बिनानाव होननायखौ निस्सय खालामगोन होननानैबो आसा थाबाय आरो बिनानावा आसा थाबाय जोङो लोगोसे जों दसेनि उनाव वाटारफलखौ देखायलांगासिनो दं दायो बिनानावमोना थांसिगोन बाय बिनानावमोन माने बिराद हारलै
ओरै बारनो हागोन हाया जाखो लोगोफोर नै फुरा सिजोबखाबाय सोमफेनानो हावब्ला बारनायखौ गारथारा बारथारगोन जोङो बिराद हाग्राबारि थांगासिनो दं जोङो फाइनालि जों मोनफैबाय दायो वाटारफल खाथिसिम ओमफ्राय जों गोजौसिम गाखोलांगोन आङो सफैबाय आरो दायो MI जयन्त ब्लग निस्सय सापर्ट खालाम आसामनिफ्रायबो बिथाङा मेघालयनिफ्राय मोजां कन्टेन्ट लाबोयो सुरा थांखांबाय बिथाङा बिनि ब्लगाव नायै माने जयन्त ब्लग निस्सय आं बिनि माने चेनेलखौ डिसक्रिपसन लिंकआव होगोन आंनि हेल' गाइस बिथाङा जोंनि मेघालयआव बेरायनो फैदों माने ब्लगिं खालामफैदों आरोना बिथाङा मोजां ब्लग खालामलांथों नोंथांमोना आरो बिदिनो मोजां कन्टेन्ट लाबोनो हाबाय थाथों बिथांखौ सापर्ट खालाम गासिबो गाइस एकदम मोजाङैनो गासिबो सापर्ट खालाम आरो गाइस सापर्ट नांगौ गाइस आसामनिफ्राय जोंनि मेघालयआव नोंथांमोना मिथिखायो गोबां खम बर'फोरा आरोना बेनिखायनो नोंथांमोननि आसामनिफ्राय सापर्ट नांगौ गाइस लोगोफोर जों देखायलांनोसै गोजौसिम नायलांबाय था ना मा होनो वाटारफलखौ थ' बिदिबा गाइस नायबाय था बिदिबा लोगोफोर गोजौसिम थांगोन आङो आरो गोजौसिम बिराद माने भिउफोरा बिराद मोजां जाना दं दे वाटारफल बिराद माने मोजांथार आरोना वाटारफलखौ बिराद मोजांथार ना लोगोफोर आं माने फैनो बिराद गोजौसिम फैबाय दायो फाइनालि गाइस सफैबाय जोङो गोजौसिम वाटारफल गोजौसिम सफैबाय माबायदि नांखो वाटारफलखौ नायनानै लोगोफोर निस्सय कमेन्टआव खोन्थाहर आरो बेनिफ्राय साबसिन जायगायाव थांगासिनो दं RGB लकेल नायगिरिफोर नायलांबाय था बहुद खस्थ'नि गेजेराव सफैनो हाबाय आरोना जोंहा लोगोसे MI जयन्त ब्लग दङ आरो लोगोसे थाइगाना स्टुडेन्ट माने तो RGB भाई भी काफी मेहनत करते हैं भाई आप लोगों को दिखाने के लिए और सपोर्ट करना भाई आप लोगों के सपोर्ट चाहिए ताकि हम लोग और ज़्यादा अच्छी जगह दिखा सकें भाई तो लाइक कर बिथांखौ सापर्ट खालाम जोंनि मेघालयआव फैदों बियो बिथाङा बिराद हार्ड वार्किं खालामगासिनो बिथांखौ सापर्ट खालाम गाइस आरो नोंथांमोना आंनि भिउवार्सफोराबो नुदोंबा बिथांखौ सापर्ट खालाम गाइस मा होनो लोगोफोर बिदिबा बहुत खस्थ'नि गेजेराव सफैबाय नोंसोरनि मोनसे लाइक थाखायनो आसा खालामो मोनसे फ्रिकाम माने लाइक शेयार खालामनानै आं गोसोखौ बिराद मोजां मोनो मोजां ब्लगिं खालामनो आं सानो आरोना बर' हारिनि थाखाय मोजां जायगा देखायनो जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय दिनैनि ब्लगिंखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर मोजांसिन नायनो थाखाय आंनि भिडिअखौ गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय